नाजाला किन्तु मुस्किल हो किन्तु गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ कनसेप्ट बरायहरनाय थाबाय लोगोफोर दिनै माने बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो जोबजासे नायोब्लासो मिथिगोन नोंथांमोना जेरै थाम्बनेल ओरैनो टाइटेल जागोन आरो लोगोफोर जेरै थाम्बनेल भिडिअबो बिदिखौ नोंथांमोना नुनो मोनगोन लोगोसे फेसबुकाव शेयार खालामनायनि थ्रुयै नुनाय मोननाय जादों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासेनो ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोयोबा मिथिगोन बिनि सायाव आङो फंसे बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायलांग्रोना लादो जोंनि बे सेरफांगुरि बाथौ मन्दिरखौ माबोरै सिफायलायदों बिसोर मिटिङाव दावरावआव मोनथिबाय बिसोरनि मिटिं जादोंमोन माबायदि दावराव खालामदों नाय जोंनि सेरफांगुरिनि बे बाथौ मन्दिराव जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव सिफायलायबाय बेफोर माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों बिदि मिथिङाव माबायदि सिफायनांगौ नायजा सिफायजोब्बाय नायनो हागोन नै बेफोरखौ नाय सिफायना माबायदि गारजोबदों नै माबायदि मिटिं खालामदों बिसोर माबायदि मिटिं खालामदों नाय बाथौ मन्दिरनि बे बेन्चफोरखौ मिथिबाय गासिबो सिफायबाय सेरफांगुरि बाथौ मन्दिरनिखौ बिसोरनि जात मानसिफोराव बिदि माजों सिफायनांगौ बिसोरनि बे गासिबो माबायदिखौ सोर माबा जानांगौ बे सिफायजोब्बाय मानसिफोरखौ नायजोब गासिबो नायजोब सोर माबायदि मिटिं खालामदों सोर माबायदि मिटिं खालामदों मानसिफोरखौ नायजोब गासिबो सिफायजोब्बाय गासिबो सिफायजोब्बाय बिहारि आरो बाङालिनि मिटिं जादोंमोन दिनै कमप्रमाइज खालामना फैदोंमोन माबायदि सिफायजोबदों नायजोब सिफायजोब्बाय नाय डाइनिं टेबोलखौ गासिबो ओरै गासिबो नाय माबायदि सिफायजोबदों नाय जाय भाङासो गारना बुजान नाजाला किन्तु मुस्किल हो किन्तु लोगोफोर गमामायैनो नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ जोंहा सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव माने बुख्रु सुख्रुखौ नुनो मोनदों आरो लोगोफोर बिनि बिखय जाहोना मा बिनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ नायना मिथिखाबाय जानो हागौ आं बेखौनो बुंगोन कि बाङालि आरो बिहारिया माने बाथौ मन्दिराव सेरफांगुरिनि बाथौ मन्दिराव माने मोनसे जथुम्मा मोनसे सावराय मेल खुंदोंमोन जाहैदों आरो लोगोफोरना माने बिहारिजों मुस्लिमजों माने मिटिं सेरफांगुरिनि बाथौ थानसालियाव माने मोनसे मिटिं जानायाव माने बिसोर माने गासै जिरायनाय जिखुनु डाइनिं टेबोलफोरखौ बुख्रु सुख्रुखौ नुनो मोनदों सासे माने भिडिअ क्लिप हगारनायनि थ्रुयैना लोगोफोरा आं बेखौसो बुंगोन दै बाङालिखौथ' जोङो ओरैनो हमनानै ला मोसौ जायो जिखुनु माने लेथ्रा बुस्थु जायो होननानै जों मिथिखायो नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेराव आरो बिहारजों सरजाबनानै जोंनि सेरफांगुरिनि बाथौ मन्दिर थानसालियाव माने मिटिं जानायखौ एलावखौ सोर होग्रोनाय आं बेखौसो बुंगोन आरो लोगोफोर सेरफांगुरिनि बाथौ थानसालिनि जिखुनु गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टआव सोङालासिनो बेफोरबायदि माने बाथौ जिखुनु माने थानसालि सिङाव बोरै माने जथुम्मा जानो हागौ बेखौसो आं बुंगोन दै लोगोसे नोंथांमोना मिथियाखैबा बे आंनि फंनैसो बाथ्रा बुंनायनि सायाव नोंसोर एसे बुजिना लानो हागोन लोगोसेयै मालाब्लाबो गुबुन हारियानो जा जिखुनु माने बेलेग हारियानो जाथों माने थानसालि मिटिङाव जिखुनु पलिटिकेलनि जिखुनु माने बाथ्रा खोथायानो सावरायथों मालाबाबो थानसालिफोराव मिटिंफोरा जानो मोना दै होननानै जोङो डाइरेक्ट मिथिखायो नङा होमबा लोगोफोर जिखुनु माने जानाय लोंनाय जिखुनु माने जौ जुवा जिखुनु बेदर फिसा माने गुबुन हारिनि जिखुनु माने मुस्लिमखौथ' मिथिखायो ओरैनो माने बेदर माबा मोसौ बेदर जायो होननानै बिसोरखौ थानसालियाव सोनानै मानो मिटिं खालामना होनांगौ जाखो नङा होमबा लोगोफोर गोरोन्थिया सोरनि दिनैसिम नोंसोरो डाइनिं टेबोलफोरखौ भरि होनो हागोन बुख्रुब बोनायखौ माबा खालामनो हागोन लोगोसेयै मेन सुवा सुतिया सोरनि जाखो बाथौ थानसालियाव जिखुनु सेरफांगुरिनि बाथौ थानसालियाव जेनेबा मोसौ जाग्रा जातखौनो सोना होबायब्ला सोरनि एलाव मोननानै बेफोरबायदि मिटिंखौ खालामनो मोनखां बेखौसो बुंगोन आरो लोगोफोरना सेरफांगुरिनि रायजोफ्रा बिराद दुरबलता नामा आं डाइरेक्ट बेखौसो बुंगोन दै सेरफांगुरिनि रायजोफ्रा एसे माने दुरबलता बारा एसे माने बुजिनाया एसे खम नामा गुबुन हारिनि जिखुनु मिटिंफोरखौ गावबा गावनि थानसालियाव सोनानै मिटिं खालामनाय नोंसोरा बैयाव गामिफोराव बा एसे लांगोनाफोराव स्कुलनि फिल्डफोर गैयामोन नामा जिखुनु गेदेमायानो फैथों जिखुनु बिबुंथि होग्रायानो फैथों मालाबाबो थानसालियाव मिटिं जानो मोना आं डाइरेक्ट बुंखायो दै मालाबाबो थानसालियाव जथुम्मा जानो मोना मालाबाबो इलेक्सननि पलिटिकेलनि मिटिं थानसालियाव जानो मोना मालाबाबो माने जिखुनु राजनितिनि बाथ्राफ्रा जाथों जानाय लोंनायानो जाथों जिखुनु बुस्थुआनो जाथों थानसालियाव मिटिं जानो मोना होननानै आं डाइरेक्ट बुंखाना दं माने जोंनि बर' धोरोमाव बुंखानाय मोनसे नियम दं बे खोथाखौ गारनानै गुबुन हारिनि जिखुनु बिहारि मुस्लिमा बे बाथौ थानसालियाव बोरै मिटिं जानो मोनखो आं बेखौसो बुंगोन नोंसोरो एसे दुरबलता नामा गुबुन हारिखौ मोसौ जाग्रा जातखौ
जिखुनु बिहारि जातखौ मानो थानसालियाव सोनानै मिटिं खालामनानै बेफोर लासिं सिं मानो दिनैसिम माने जेबो मैल्य गैयि जेबो दोहोरोम गैयि बायदि मोनसे माने स्कुल फिल्ड बायदि जिखुनु माने हाग्रा बंग्रा बायदि दिनैसिम माने बुख्रु सुख्रु मानो खालामजाखो आं बेखौसो बुंगोन एसे लाजिनांगौ गुबुन हारिखौ अननानै जागा होनायखौनो गारनांगौ नोंसोरो बबेबा सासे गेदेमायानो फैथों जिखुनु बिबुंथि होग्रायानो फैथों नोंसोरो मानो ग' खालामना लायो जोंनि बर'फोरा बिराद लासिं सिं बाथ्रालै खेला जायालै बेफोरबायदि थानसालियाव मानो बेबायदि सोनांगौ गुबुन हारिफोरखौ गुबुन हारिखौ जियानो जाथों जानाय लोंनायनि बे बिखय लानानै जिखुनु थानसालियावनो रायज्लाय जाखाया जोंनि थानसालियाव गोथार जागा जेरैबाबो गोथार थानांगौ जोंना माने मोनसे आर'ज गाबनो थाखाय बा धोरोमनि मोनसे बाथ्रा खोथा रायलायनो थाखाय जों थानसालिखौ लुफुंनाय जायो बेयाव माने आउटनि बाथ्राखौ लानानै सोरनिबा बाथ्रा पलिटिकेलनि जिखुनु बाथ्राफोरखौ लानानै गुबुन हारिखौ सोनानै बेयाव थानसालियाव मिटिं जाजाया होननानै बुंनाय मोनसे खोन्था दं मानो नोंसोर मानो बुजियाखै दिनैसिम दा नोंसोर सोरखौ हमगोन बे सेरफांगुरिनि रायजो राजाफ्रा बिराद दुर्बलताया बाराथार नामा हा गुबुन हारिखौ मानो मुस्लिमखौ बिहारिखौ मानो थानसालियाव सोनानै बेफोरबायदि बुख्रु खालामनायखौ नुनो मोन्दों नोंसोर मा खालामगोन दा आं बेखौसो बुंगोन थानसालिया अराय समनि थाखाय गोथार जोङो मोनाबिलि समाव मोजाङै ताला मारनांगौ रायजोनि जथुमा जायोबा मोजां रायलायनांगौ बिल'सो गुबुन हारिया न' जानो मोना हा ससियेल मिडियायाव मानो भिडिअ बानायना हगारदों ससियेल मिडियायाव मानो शेयार खालामदों हा जोंनि धोरोमखौ बेलेगा बुजिया जों बेलेगनि धोरोमखौ जों बुजिया मिथिगौ ना बेफोरबायदि नङा सेरफांगुरिनि रायजो राजा बिथांमोना मानो इफोर जागा होनांगौ आं गोसो बुंदो गोरोन्थिया सोरनि नोंसोर गुबुन हारिखौ जागा होदों मिटिं बानायनो बै स्कुलनि फिल्ड गैयामोन नामा स्कुलनि थानसालि गैयामोन नामा जिखुनु स्कुलावथ' मिटिं जानो हाया स्कुलनि जिखुनु बेराफारसे बल फिल्डफोर गैयामोन नामा मिटिं जानो थाखाय आं बेखौसो बुंदों आरो जिखुनु बिसोरो एक्सननि बिखयखौथ' आं दा जेबो बुंनो हाया लोगोसे रायजोफोर दं नालाय रायजो जिखुनु सलायगिरि नेहाथारि आफादगिरिफोर दं बेखौ लानानै एसे समाधान खालामनांगौ बिसोरखौ निमाहा बिफिननो नांगौ लोगोसे धोरोमखौ लासिंसिं खालामनायनि थाखाय नङा होमबा लोगोफोर धोरोमखौ जिबायदि रायजोफ्रा एसे सम्पतिफोर आरजिनानै जिखुनु सियारफोर कुर्सिफोर बायनायफोरखौ माने बुख्रु सुख्रु खालामनाया जोंनि बर' समाजनि थाखाय आनलिगेल जादों लोगोसे एबा माने थानसालि बाथौ सिङावसो बाव आरोना लोगोफोर आं बेखौनो बुङो कि बारे बारे बुंबाय थागोन आङो जिखुनु मिटिङानो जाथों बा गुबुन फारसेनिफ्राय बेराफारसेनिफ्राय जिखुनु गेदेमा बिथांमोना फैदों बेफोर माने सावरायसालि जिखुनु सावरायनायफोरा माने थानसालियाव जानो मोना होननानै आङो डाइरेक्ट बुंखानाय दं आरो जों डाइरेक्ट बुंखायो लोगोफोर बेफोरखौ जों माने बार बार बुंबाय थानानै जों लाब गैया लोगोसे आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै गासैबो नोंथांमोना मिथिखायो बुजिखायो नङा होमबा लोगोफोर थानसालियाव एकदम माने गुबुन हारिखौ सोनाया नोंसोरना बिराद गाज्रि जादों लोगोसे आरो बाङालि आरो मुस्लिम बाङालियाथ' जों दालाय मोसौ बेदर जायोबा उद्रायनांगौ मोसौ बेदर जायोबा भरिनांगौ नङा होमबा लोगोफोर बाङालिखौथ' सोबाय जोंनि बाथौ मन्दिरानो सोब स्र' जाजोबखाबाय बेखौथ' नोंसोर दा बुजिखानांगौमोन ना हा गोरोन्थिया सोरनि जाखो दा आरो लोगोसे लासिं सिं धोरोमनि सिङाव थानानै जिखुनु जनाय जिरायनायफोर टेबोलफोरखौ बुख्रु जाजोब्बाय मा बुंगोन दा ससियेल मिडियायाव मा फोरमायगोन गोरोन्थिया सोरनि हा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै लोगो बारा गोलाव खालामदा आंनि बुंनायफ्रा आंसो गोरोन्थि जादों निस्सय निमाहा होबानो जाबाय बर' हारिनि फिसा होननानै आरो सोरबा गोदान भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों